13 बोसोर बैसोनि उन्दैसिन गथ'फोरनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोलुर बादायलायनाय जे जागायदों बियो जोबोद मोजां मोनसे हाबाफारि मानो होनबा उन्दै समावनो जुदि जोङो जोंनि बे जोलुर बादायलायनायाव जायहा गोसो गुदुं जे मोजां टेलेन्टफोर दं उन्दै समावनो जुदि बिथांमोनखौ जोङो सायख'नो हायोब्ला बासिनानै दिहुननो हायोब्ला होमबा गोबां नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेहैनो हानाय मोनसे बैसो थायो बिथांमोनखौ माने कचिं होनानै ट्रेनिं होनानै मोजां सासे गेलेगिरि बानायनो बा बिथांमोननो मोनसे सुजुग सुबिदा होनानै बेबायदि गेलेनायनि स्पेस होनानै एक्सप'जार होनानै बिथांमोनखौहाय साबसिननिफ्राय हामसिन माने जोलुर गेलेगिरि जों बानायनो थाखाय जोंनि समाजनिफ्राय बर' समाजनिफ्राय दिहुननायाव बियो जोबोद मोनसे हेफाजाब जागोन बेनि थाखायनो आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोजोननाय बावदों दिनैहाय बे गाम्बारिबिल गामियाव जोंनि गसाइगाव साब डिभिजननि गाम्बारिबिल गामियावहाय जे क'क्राझार जिल्लानि जेसेबां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दखरा आफादफोर दं बे आफादफोरनि जे जोलुर बादायलायनाय 13 बोसोरनि उन्दैसिन गथ'फोरनि बियो दिनैहाय जोबथा बादायलायनायाव दिनै बहाय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आं सानो जोंनि समाजा जोंनि सरकार बा बयबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ हेफाजाब होयोब्ला गेलेनायनि फोथारावल' नङा मोनफ्रोमबो फोथारावनो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ गोख्रों आरो गेरेमसा बानायनायावहाय बिथांमोना साबसिननिफ्राय हामसिन हाबा मावनो हागोन। गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिनि सिङाव खुंगा ब्रैथि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय आरो सेथि खेब हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाय जोङो थांनाय 28 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै फाइनाल गेमाव दिनै सौफैबाय आरो दिनै आं बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायनो सानदों दा दिनै 11 आगष्ट आरो बे 11 आगस्टआव जोङो दिनै फाइनालखौ खुंफुंनो हाबाय आरो बे फाइनालखौ खुंफुंनायाव जों गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै जि दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लाखौ दिनै बिटिआरनि चिफनिफ्राय लानानै दिनैहाय जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि आरो दिनै जोंनि फालांगिगिरि जोंनि दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि जोंनि इएमनिफ्राय लानानै एमएलए आरो दिनै जोंनि सानसुमै बिथांमोननिसिम आं गिबियावनो दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनो हानायनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं गाहाम हामलायथिखौ आं गिबियावनो बावहरबाय दा दिनै थांनाय 28 आगस्टनिफ्राय जागायनानै दिनै 28 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै 11 आगस्टआव जोङो फाइनालखौ खुंफुंनो हाबाय आरो फैयै फैयै दिनै फाइनालाव दिनै बनरगाव आन्सलिक कमिटि एबसु आरो जाहारबारि आन्सलिक कमिटि एबसुनि गेजेराव दिनै फाइनाल बादायलायनाया जायो आरो दिनै 3 गलाव बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देरहासार जानो हाबाय दा बेनिखायनो दिनै गोलाव समाव गुबुन दख'राफ्रा दिनै बेवहाय बाहागो लाफैदोंमोन गासै दख'रा हिसाबै जोंहा 21 दख'राफ्रा बेयाव बाहागो लाफैदोंमोन नाथाय गोबां दख'राफोरनि गेजेराव बनरगाव आरो जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फाइनालाव सौफैनो हादों दा बेनिखायनो आङो बै दख'राफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि जाय फंबाय बिनानावमोनहा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैबाय जोलुर बादायनायाव दिनै जोंनि गावनि रोंगौथिखौ देखायफैबाय दिन्थिफैबाय दा बै फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे ओनसोलाव जाहाथे दिनै फुटबलखौ मोजाङै गेलेनो हायो आरो दिनै मोजां मोनसे थासारिखौ जों लाबोनो हायो दिनै जेनदोंब्लाबो जाहाथे जों जेननायखौ लानानै दुखु जानानै जाहाथे गेलेयाबालायनो थाया दा बेखायनो आङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय आं गिबियावनो खावलायहरदों दिनै जोङो देरहासार जानायजों जोङो ट्रफिजों लोगोसे जोङो 15,000 रां हरनो थाखाय जोङो बेखौ थाम थिम खालामदों आरो जाय देरहासार जानो हायाखै रानार्स आप हिसाबै मोननो हाबाय बेवहाय 10,000 रांजों लोगोसे बेवहाय बेस्ट प्लेयार थागोन आरो बेवहाय दिनै मेगा हुन्डाइनिफ्राय ट्रफिजों लोगोसे जाय साबसिन गेलेयो बेजों आरो 1,000 रां बिथांमोना हरनो थाखाय दिनै जोंखौ मदद खालामदों
आरो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाय दिनै जोंखौ स्पन्सर खालामबाय जाय दिनै स्पन्सर खालामबाय बिथांमोनखौ आङो गिबियावनो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय आङो साबायखर जासिदों आरो लोगोसे बे हाबाफारिखौ खुंफुंनानै हरनो थाखाय बानजाय आफादजों लोगोसे दिनै जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जागायजेननायनिफ्राय जोबजासिमहालागै नोंथांमोनहाबो नुबाय दिनै लोब लोब रायजो राजाफोर 28 जुलाइनिफ्राय दिनै 10 आगष्टसिम ओरैबायदि जोंखौ मदद खालामफैबाय बेखौ जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जों माब्लाबाबो बावनो हानाय नङा आरो दिनै जोंनि गेजेराव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र बसुमतारी बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो लानाय बड'फा मिसननि थांखिनि सोमोन्दै बा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा एफसि दाफुंनानै लाबाय बिनि सोमोन्दैबो दिनै नोंथांमोननो हयथ' फोरमायबाय आरो दिनै जोंनि बेवहाय दिनैनि खेलाखौ किक अफ खालामनानै जोंनो होफैदों आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथाङा दिनै गावनि बिबुंथिनि गेजेरजों जोंनि दिनै लाइमोनफोरखौ दिनै फारफ्रोमबो बिथिङाव खावलायफैबाय आरो दिनै बिटिआरनि EM आरो दिनै MLA बिथांमोनहाबो दिनै बेवहाय हाबाफारियाव गोबां बाहागो लाफैबाय आरो दिनैनि माहारियारि आफाद जोंनि क'क्राझार जिल्लानि आरो मिरुनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाफैनानै जोंखौ थुलुंगा होफैबाय आरो दिनै जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनाय बे थासारिया दिनै जोंनि गेजेराव बेरखांदों दा बेखायनो भबिष्यतआव जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बेखौनो खावलायगोन जाहाथे गेलेनाय फारसे जाहाथे मोजाङै गोसो होनानै गेलेयो आरो दिनै फरायनाय फारसेबो जाहाथे फरायनायखौबो मोजाङै लाङो जाहाथे जोंनि बर'फोरनि थासारिया मोजां मोनसे बारहावा बारनो हायो गोग्गो मोनसे देहा जोंनि गेजेराव जों गोग्गो मोनसे समाज दानो हायो बेखौनो आङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय आङो जोंनि फरायसा बिथांमोनखौ आङो खुथारै खावलायदों जाहाथे दिनै फंबायमोनहा जाहाथे न'आव थांनानै स्कुलाव मोजाङै फरायो आरो गेलेनाय समाव जाहाथे मोजाङै गोसो होनानै गेलेयो आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेरजों खावलायबाय गोजोन्थों।